जोङो बानं सराइबिल समस्थियाव थांनाय 14 आगस्तनिफ्राय गोजोन आरो खौसेथिनि जे हानजा सुरनाय हाबाफारि बेखौ जोङो गासिबो प्राइमारियाव लाबाय थानाय जादों आरो दिनै बे हाबाफारिखौ जोङो रायमा प्राइमारिनि बानजायनायाव अमृतपुर गामिनि उरां बस्तिनि एलपि स्कुलनिफ्राय लानानै जोङो मथानबिल जोंनि बिसिडिसि अफिससिम बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो बे हाबाफारियाव जोङो रायमना प्राइमारिनि सिङाव थानाय 9टा बुथ कमिटिनि जोंनि मावथिफोरखौ लानानै बे हाबाफारिखौ लानाय जादों। रायमना प्राइमारि बेयाव जोङो मोनसे बुथआव गासै 50 गय जोङो टारगेट होनाय जादों आरो बेयाव गासै टारगेटनि बांसिनै जों बेयाव हाबाफारियाव बाहागो लानायखौ जोङो नुनो मोनदों। बेयाव 500नि खमाव 500निफ्राय बांसिन बे हाबाफारियाव बे गोजोन आरो खौसेथिनि जे हानजा सुरनाय बे हाबाफारियाव बाहागो लादों। जोङो नुदों जे थांनाय 14 आगस्तनिफ्राय जे जोंनि गोजोन आरो खौसेथिनि जे हाबाफारि बियो खुब मोनसे मोजां जोंनि रायजोफोरा सतस्फर्तभाबे ओंखारना फैनानै बे हाबाफारियाव जोङो बाहागो लानायखौ नुनो मोनदों आरो प्रत्येक प्राइमारियाव बेखौ साक्सेस हिसाबै जोङो बुंनो हायो। जोंनि रायजो राजाफोरा बे हाबाफारियाव गासिबो बाहागो लादों। नैबे गोजोननि हानजा सुरनायाव जोंनि रायमना प्राइमारियाव दिनै नैबे अमृतपुर मोनसे एलपि स्कुलनिफ्राय जागायदों। लाग-भाग बहाय जोंहा दिनै 700निबो बारा जोङो बहाय ज' जानो हादों। जोबोद जोंनि प्राइमारिनि थाखाय मोनसे गोग्गाथाव। जोङो रायमना प्राइमारिखौ दिनै जों बुंनो हायो जे खुनु दोलोआ खुनु पार्टिया फैया मानो रायमना प्राइमारि हिसाबै जों गोदोनिफ्राय देरहाबोगासिनो दंखायो, दिनैसिम जेनफेराखै आरो नैबे फैगौ जे 25नि बिसायख'थि जानो गोनां बेहाय जोङो रायमना प्राइमारि हिसाबै बयनिफ्रायबो बांसिन भट लानानै जोङो देरहानो हागोन होननानै जोङो दिनैनो नैबे रेलिनि गेजेरजों जों बुंनो हायो। बेहाय जेखि पार्टि फैया मानो माबा माबि फैया मानो जों बिसोरखौ खुनु पदे जों खेराया आरो बेहाय देरहानायनि बिथांमोनहा खुनु लामा गैया। जोङो दिनैनो थारिखआवनो जों बुंनो हायो जे UPPL जोङो रावखौबो जोङो नायालासिनो हारसिङैनो नैबे रायमना प्राइमारियाव देरहागोन आरो जोङो जायखि केन्डिडेट फैया मानो बिथांमोनखौ जोङो रावनिबो खोथा लायालासिनो बे UPPLनि बिजाथिखौनो जोङो भट होनानै रोजा रोजा भटआव जों देरहागोन।